हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय। जानकी बे क्लिप को नुबाय ना सेंग्रासा आरो सिख्लासा ना जे बिथांमोना मा जाथाय जादों ना गोबां माने ससियेल मीडियायाव गोसारगासिनो दङ ना जे सानैबो माने 18 बोसोर जायाखै आरो ना सेंग्रायाबो ओरैबायदि सुबादों माने सिख्लाखौ आरो नोंथांमोना बेबायदि सुबानानै जे ससियेल मीडियायाव मानोथ' हगारनांगौ दिनै नोंथांमोना हगारनाय लोगो लोगो दिनै गोबां माने गोसारगासिनो दङ दायो ना आरो हिनजावसाफोराबो माने बेनिखाय मोजां था नोंथांमोनाबो जे सोरनिबा बाइक गारि गोनां दङ होननानै उनथिं गाखोनो मोननोसै मानसिफोरा जोंखौ नुथुं माने बेबायदि दुगा मारिनानै जे सोरबा बाइक गोनांजों थांनानै फेव फेव बिदि दा थां आरो थांनांगौ जे थाङाबो होनना जे मोजाङै नायनानै थांनांगौ जे बेबायदि जुदि जामारोब्ला अब्ला हिनजावसाफोराबो साबधान जानांगोन जानला मानला सेंग्राफोरखौबो गोसो थोनो नाङा जे आरो सेंग्राफोराबोथ' आरो गोसो थोदो मोजाङै था मोजाङै अनलाय ना बेबायदि सुबारनायाथ' मोजां जायाखै मा बुंबावनो जे बिथांमोननि जाथायखौ जे दायो जानकी गौतम मादा जे बिथाङा रुंसारि जालांबाय जे बे बुहुमनिफ्राय नागारनानै थांबाय जे बिथाङा जे आंखौ साननैसो सिगाङाव जे फन खालामनानै खिन्थाहरबाय थायो बिदि बिदि जादोंलै फंबाय होननानै बिनि उनाव जे बिथांखौ आङो सोंदोंमोन थिएटाराव थागोन ना थाया जे बेमारा एसे हामबा माने थिएटाराव थागोन होननानै बिथाङा फोरमायदोंमोन आरो बिथांनि फन फैदोंमोन आरोना एसे नेथ्रां गोनां जाबाय एसे फनखौ दानना होबाय जे दा बिथांखौ फन खालामगोन आङो जे जानकी बिथाङा जे थिएटाराव थागोन होननानै बिथाङा फोरमायहरदोंमोन बेमारा हामबा मानिया एसे आराम मोनबा मानिया आरोना जानकी गुदानि थिएटाराव ओंखारदोंमोन हाथरखि होननानै दा बिथाङा माने गोबां सम जाबाय आरोना थिएटाराव थानाया 16-15 बोसोर होननानै जे नोंथांमोनखौ आं बिनि सिगांनि भिडिअ'खौ फोरमायदोंमोन आरो नोंथांमोननि गेजेरजों आङो जे बिथांनि जानकी बेमार नायनो थाखाय जे हेल्पनि गोनांथि नांगौमोन बा नोंथांमोननिफ्राय मदद निश्चय आं शेयारबो खालामदोंमोन आरो नोंथाङा भिडिअ'खौ नुदोंबा नोंथांमोना निश्चय मिथिबायबो जानो हागौ जे मा बुंनोसै ना सोरनि जिउआ मा जालाङो रावबो बुंनो हाया ना गथिखे बिथांनि जिउमाया स्वर्गआव आलो गोजोननि जायगा मोनथों होननानै आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों जे आंबो जे गाबोन न'आव थांगासिनो जे फ्लाइटआ 9:40 दङ आरोना बेनि उनाव 1टासोआव मोनहैगोन आरो जे नोंथांमोना जे भिडिअ'खौ नायनानै मोजां नाङोब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो आरो बुंनायाव जि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आङो नोंथांमोननिफ्राय बर' रायजो राजानिफ्राय निमाहा बिबाय।